नंगौ दिनै नैथि मंगलबार गोथार बाथौ सान थिग बेबायदिनो आसाम नाङैनो बा बिटिआर ओनसोलनि दाब दाब जिल्लायाव गोथार नैथि बाथौ सानखौ मेहेर गोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनायखौ जों नुनो मोन्दों। थिग बे समाव मायंपारा गामियावबो माइनाव बरायनाय हाबाफारि लादों। बेनि थाखायनो बिथांमोना रंजा बाजा समायना रमायनानै मोसानाय हाबाफारिखौ जों नुनो मोन्दों। दिनैहाय माइनाव बरायनानै बाथौ थानसालियाव माइनाव बरायना लागोन। जों बेनि सोमोन्दै माखासे खोथा मिथिना लागोन। नोंथांमोना दिनै माइनावखौ लांगोन नोंथांमोना? आं दिनै मायंपारा गिलाजारनिफ्राय बुंदों। जोंनि मायंपारा गामियाव दिनै मागो दाननि नैथि मंगलबाराव दिनै जोङो गामिनि रायजो राजानि बाथौ थानसालि दं। जों गामिनि न'खरसे न'निफ्राय जोङो माइनावखौ बरायनानै जोङो जोंनि बाथौ थानसालियाव लांनो सानदों। बोसोरफ्रामबो माइनावखौ बेबायदिनो बरायलांबाय थायो? बेबायदिनो जों बरायबाय थायो आरो मा। बे माइनावखौ बरायनानै बबेयाव लांगोन? बेखौ जोङो बरायनानै दा बाथौ थानसालियाव लांगोन। बाथौ थानसालियाव लांनानै जोंफोरो दा बेयावनो बरायनानै बेयाव जोंफोरो सानसे फुजा होसिगोन। फुजा होनानै जोंफोरो दा फुजा होखांनानै जोङो दसेनि उनाव फिरफिला थिखांगोन। फिरफिला थिखांनायनि सोमोन्दै जोंनि गाहाय सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दङ, बिसोरो फोरमायथिगोन। बेनि उनाव जोंफोरो थानसालियाव आर'ज खनो। थांनाय बोसोराव माबायदि बरायदोंमोन नोंथांमोना? थिग बेबायदियैनो जोंफोरो बे न'खरनिफ्रायनो बरायनानै लांनाय जादों। बेबायदि मोसा बरायलाङो? नंगौ, बेबायदिनो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला बरायनो मोसानानै बरायना लाना थाङो। नंगौ, बिथांमोना दिनैहाय मायंपारा समाजा बा मायंपारा गामियाव नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ मेहेर गोनाङै गाजा गोमजायै बिथांमोना मोसा माइनावखौ बरायनानै बाथौ थानसालियाव लांगोन। जोङो दसे उनाव जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो गासै मोसानाय बा गासै नैथि मंगलबार बाथौ साननि थासारिखौ जोङो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। लोगोसे जोङो बाथौ थानसालियाव थांनानै माखासे सायावबो जों माखासे गुवारै जों मिथिना लागोन। बे समाव दंफैयो आङो मायंपारा बाथौ थानसालियाव जों माखासे फुंनिफ्रायनो नुनो मोन्दों माइनाव बरायनायजों लोगोसे मोसायै बिथांमोना लाना फैदों। बेनि सोमोन्दै बाथौनि आसारि बाथौ आसारिनि बिथाङा सासे बाथौनि आसारि, बिथांनाव जों माखासे खोथा बिनि सोमोन्दै मिथिना लागोन। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम गोसो गोरबोजों जोंनि रायजोनि आं बाथौ थानसालिनि आसारि जानानै साबायखर बावग्रोबाय। जाय हक दिनै जोंहा गोथार मंगलबार बाथौ सान फालिगासिनो दं। बेनि सिगांनो जोंहा मैया मागो दाननि 8 अक्ट'आव जोंनि गेलेमु आयदाजों जों फोजोबनाय जादों। नै दिनै जोंहा मागो दाननि 9 अक्ट', बे 9 अक्ट'आव जोंहा नै माइनाव बरायनानै जोङो जिरायनायनि उनावहाय जोंहा नैबे फिरफिलाखौ बिरहोबाय नैथि हाबाफारि हिसाबै। आरो नै जोंहा बैयाव जोंनि बाथौ मण्डपसालियाव बाथौ बिन्दोआव जोङो आइ आफामोनखौ रायसंखांनायनि उनाव नैबे आरज मेथाइनि गेजेरजों जोङो दिनै जोंनि बाथौ मण्डपाव आरज गाबनाय हाबाफारिखौ जागायबाय। दा जोंहा बै आरज हान्जाया जाबाय जोंनिया सालबारि आनसलिकनिफ्राय बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। दा बिथांमोना नै दा गिबियै आरजनि गेजेरजों जोंनि बाथौ मण्डपसालियाव आरज गाबगासिनो दं, गासै जोंनि रायजो राजानि जानानै। दा बेखौनो लोगोसे आरो आं मोनसे मेसेज हरबावनो लुबैयो दे जोंनि गासै बिटिआरनि बाथौआरिफ्रा दिनैनि दिनाव बेबादिनो गाजा गोमजायै मोजाङै जोंनि बे बर' हारिनि हारिमुजों लोब्बा थानाय जेनाखि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौ बयबो सिबिनांगौ आरो सिबिनायनि गेजेरजों जोंनि हास्थायनाय लुबैनायखौ जाफुंहोनांगौ। मानो होनना बुङोब्ला जोंहा आफा इसोरा जोंनि हास्थायनायखौ गोबां जाफुंहोगासिनो दं आरो जाफुंहोबावगोन बिथाङा। गतिके गासै जोंनि बिटिआरनि गासै बर' हारिखौनो दिनै आं बयखौबो खावलायहरो, गुबुन धोरोमाव थानाय सुबुंफोरखौबो बिथांमोनाबो बर' हारिनि हारिमुजों लोब्बा थानाय नैबे बाथौ धोरोमखौ बयबो सिबिनांगौ आरो बयबो बजबना लानांगौ। दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे खोथा बुंदोंमोन दि गामि हान्जा सुनाय आरो धोरोमारि हान्जा सुनाय मोनसे सांग्रांथिनि थाखाय लानो खोथा, नोंथांमोना बेखौ लादोंमोन नामा?
बेखौ बिथांमोननिफ्राय दा जोंनि स्पेसियेल माने जोंनो बेबायदि मेसेज फैयाखै थेवब्लाबो जोंनि गामिया जेब्लाबो अरायबो जों थाग थियारिखा मानो होनना बुङोब्ला जोंनि बे ओनसोलाव गबरधना ओनसोलाव जेरावनोखि माने डिस्ट्रिक्ट बाथौ खुंनो हायाखै जोंनि बेबादि गामि ओनसोलाव जोङो डिस्ट्रिक्ट बाथौ खुंनानै हरफेरनाय जा रेकर्ड दं बेखायनो जों अरायबो रेडि जों बिथांमोना जेब्ला मेसेज होगोन अब्लानो जों बिथांमोनजों जोङो हेफाजाब होगोन आं दहायनो बुंखादों गुबुन गुबुन धोरोमाव थायालासिनो जोंनि हारिमुजों बर' हारिनि हारिमुजों जिहेतु जोंहा बाथौ धोरोमा लोब्बा दं दा गुबुन धोरोमखौ लायोब्ला जिहेतु निजेनि हारिमुनि जोबस्रांलांनायनि मोनसे इसारा होयो बेखायनो जोङो जोंनि हारिमुजों एबा बर' हारिनि हारिमुजों लोब्बा थानाय बाथौ धोरोमखौ सिबिनानै जोंनि हारिमुखौ गोख्रों खालामनांगौ आं बेखौ खावलायो आरो जों बेबायदि खालामाखै खारन जोंहा गामिनि जोंनि बाथौसा एबा बाथौआरिफोरनिफ्राय जि माने रां खांनानै मोनदों बेनि गेजेरजों दिनै जिहेतु हाबाफारिखौ खुंदों नालाय बेखायनो जों गुबुननि हांख्रायनानै लाबोआखै जों मेथाइ देंखोगिरि बेखायनो जोङो जोंनि गामिनिनो गासै सेंग्रा सिख्लाफोरखौ बा गथ' गथायखौ लानानै जोङो मोनाबिलि मोनसे लादों हारिमु आयदा मोनाबिलि हारिमु आयदा लोगोसेनो खन्थाइ आवरायनाय आयदा थिग बेबायदि जोंहा बेलासे समाव दङ नोंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायना होबाय बे समाव बिथांमोना दिनै मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान बिथांमोना मायंपारा गामि समाज मोनसेनो गाजा गोमजायै मेहेर गोनाङै खुंबोनायखौ जों नुनो मोननाय जादों लोगोसे मोनाबिलि समाव बिथांमोना फोरमायदों दि माखासे हारिमु बादायलायनाय खन्थाइ सावरायलायनाय बादायलायनाय बायदिसिना हाबाफारिबो लानाय जादों होननानै फोरमायदों बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।